खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आबादारिफोरनि थाखाय मोनसे जोबोर दुखुनांथाव रादाब। दैज्लां बोथोर सफैनायनिफ्रायनो गावनि थैखौ गोलोमदै खालामनानै गोबां लाख लाख आबादारि मावथिफोरा सान्दुं गोसा, अखा बांखा, बारहुंखा गासैखौबो सौसिनानै मेगनाव सिमां लानानै माइ आबादफोरखौ गायदोंमोन। नाथाय जाय समाव माइ आबादफोरा मोननानै आबादारिफोरा फसल दिखांनायनि सम सफैबाय, बे समावसो आबादारिफोरखौ सातजालायाव खोख्लैनानै माइ मोननायखौ जानानै सिलिंखार खालामग्रा एम्फौफोरा सफैबाय। बे एम्फौफोरा एरैबायदि गिथावना, हरसेनि गेजेरावनो नोंथांनि गोबां बिघा माइ फोथारखौ जानानै सिलिंखार खालामजोबनो हागौ। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे एम्फौफोरा अरुणाचल रायजोनि सियां जिल्लानिफ्राय बिरबोनानै फैदों आरो बे एम्फौफोरा सनितपुर जिल्लानि बापुनिपाम लकेलिटिनि जामुगुरि हाट होननाय ओनसोलाव 100 बिगानिबो बारा हरसेयावनो माइ बिदांखौ अरस'नानै जादों होननानै मिन्थिना मोन्दों। बेजों लोगोसे बे एम्फौफोरा बिटिआर हालामावबो सफैबाय होननानै मिन्थिनो हादों। सासे खौरां दैथायहरनायनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे एम्फौफोरा बिटिआर हालामनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कुहियारकुसि आमाराखना गामिनि माइ आबादफोरखौ गोबां बिघा जानानै सिलिंखार खालामनायजों लोगोसे खाथि खाला गामिनि माइफोरखौबो जानानै सिलिंखार खालामदों आरो बे एम्फौफोरा हरनि समावसो बबेबा जायगानिफ्राय बिरबोनानै माइखौ जानायजों लोगोसे माइ बिदांखौ अरस'नानै सिलिंखार खालामो होननानै मिन्थिना मोन्दों। नोंथांमोना माइ आबादखौ रैखा खालामनायनि मोनसेल' राहायानो जादों नोंथांमोना माइ आबादा मोनबायब्ला थाबैनो माइखौ हानानै फोथारनिफ्राय दिखांदो, नङाब्ला नोंथांमोननि फोथारसिमबो सहैनो हागौ बे एम्फौफोरा। देग्लाय माइनि बेसेनखौबो 700 रांनिफ्राय 900 रांसिम बारायनो हागौ होननानै मिन्थिनो हादों। बेखायनो सम थानायावनो नोंथांमोना फसलखौ दिखांनानै लादो। आथिखालाव दिल्लीनि बारहावाया बारानिफ्राय बारा गेब्रेंनायनि लामायाव आगान सुरलांगासिनो दं, जायनि थाखाय दिल्ली सोरखारा माखासे गोरा नेमखान्थि बानायनानै होनाय नुनो मोन्दोंमोन। बार गेब्रेंनायखौ होबथानो थाखाय डिजेलजों खारनाय बास गारि आरो उखुन्दै बांद्राय गहोनाय दारिमिनफोरजों लोगोसे उखुन्दै ओंखारग्रा गारिफोरखौबो दिल्ली सोरखारा बन्द' खालामनानै होदोंमोन। नाथाय बेफोरबादि गोरा आयेन खालामनानैबो बार गुबुंले जानायखौ होबथानो हायाखै। गारि मटरनिफ्राय ओंखारनाय कार्बन मन' अक्साइड गोनां उखुन्दै आरो बायदिसिना खहा गोनां गेसफोरा गोजां बोथोरनि बार मण्डलाव थानाय दै खफ'फोरजों लोगो जानानै दिल्लीनि बारहावाखौ बांद्राय गाज्रि खालामदों। आथिखालाव दिल्लीनि एयार क्वालिटि इन्डेक्सआ 400 सिम सहैबाय, जाय जोबोर गिख्रंथाव। बेखायनो दिल्लीनि सोरखारनि सोलोंथाइ मन्थ्रि अ.टि.सि. बिथाङा दिल्लीयाव थानाय गासैबो फरायसालिफोरखौ मैयानिफ्राय 18 नबेम्बर खालारसिम गोजां बोथोरनि बन्द'खौ फोसावनानै होबाय। दिल्लीयाव 18 नबेम्बर खालारसिम गासैबो फरायसालिफोरा बन्द' थागोन। मख'नो गोनांदि थांनाय 2 नबेम्बर खालारनिफ्राय 10 नबेम्बर खालारसिम दिल्लीनि गासै फरायसालिफोरखौ बार गेब्रेंनायनि थाखाय बन्द' खालामनानै होनाय जादोंमोन, नाथाय दा गोजां बोथोरनि बन्द'खौनो होनांगौ जादों दिल्ली सोरखारा। दासान्दि दंफां सिखावनि दावराव जानायखौ नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ। बिनि बेलायावनो मैया दंफां हाहैग्रा सानैसो सुबुंफोरा बिसोरखौ नेरसोन होननाय सासे सुबुङा हानो थिननायनि थाखायसो हादों होननानै खौरां बिजोङाव फोरमायनायखौ नुनो मोन्दोंमोन। दा बिनि सायावनो नेरसोन बिथाङा खौरां बिजोङाव गुबै बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा दंफां हानाय एबा एनजिअ'जों जेबो लोब्बा गैया। बिथांखौ रुनिकाटा सारियालि थाइजौबारिनि पनसानन बसुमतारी होननाय सासे सुबुङासो हानो थाखाय थिनदोंमोन, जायनि लेखायै बिथाङा टेन्ट्रेमा मुंनि सुबुंखौ हानो होदोंमोन होननानै फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला पनसानन बसुमतारी बिथाङा फिसा फिसा बिजनेस खालामो आरो बियो इएम रन्जित बसुमतारीनि मानसि होननानैबो फोरमायदों। दा बे जाथायनि गुबै खौरां आरो दायनिगिरिया माब्ला ओंखारजोबगोन, सम सफैब्लासो आबुङै मिन्थिनो मोनसिगोन। आरो बे जाथायनि सायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गिबि खेब खौरां बिजोङाव बुंथियोदि बेबादि दंफां हानाया जाय सुबुङानो जाया मानो गोख्रों नायबिजिरनानै दायनिगिरिखौ हमनो नांगौ आरो बे ओनसोलखौ नेशनेल पार्क महरै गनायथि होयोब्लासो आबुं रैखाथि जागोन। बेखायनो एबसुआ आसामनि गिबि मन्थ्रिनो बे अरनबारिखौ नेशनेल पार्क खालामनो आर'ज बिलाइ हरना खावलायहरगोन आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांखौबो गिबि मन्थ्रिनिसिम खावलायहरनो सावरायगोन होननानै बुङो। बेजों लोगोसे अरनबारिखौ दाननानै फोजोबस्रांनायखौ बन्द' खालामनो खावलायो, नङाब्ला एबसुआ सा 500 भलन्टियार होनानै बे अरनबारिखौ नेनाय जागोन होननानैबो बुङो बिथाङा।
दासान्दि समाजाव इनाय अनागारै बुथारनाय, हिंसा खालामनाय आरो जिनाहारि खालामनाय बायदि जाथाया सानफा एफा बांलांनो हमबोगासिनो दं। थिग बेबादि समावनो बिटिआरनि राजथावनि क'क्राझाराव मोनसे मुगैथावना आरो दुखुनांथावना जाथाय जानानै थांबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नयासरा गामियाव मैया फुंबिलिनि 8 रिंगासोआव सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ आबाद फोथाराव खाख्रबनाय आरो आखाइ आथिं मेगन खुगा खाथेनाय थासारियाव ओनसोलनि सुबुंफोरा बोखांनो हायो। बे जाथायखौ जिनाहारि खालामनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि रायजोफोरा। गोब्राब थासारियाव थानाय उन्दै हिनजावसा गथ'खौ गिबियाव रायजोफोरा गुदि फाहामथाय होनानै सालाकाथि पुलिस बिफाननो खौरां हरो। उनाव पुलिसनि मोनसे हानजाया जाथायसालियाव सहैनानै उन्दै हिनजावसाखौ मोजां फाहामथायनि थाखाय क'क्राझार आरएनबि देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। जाथायाव बोलि जानांनाय उन्दै हिनजावसा गथ'आ फोरमायनाय बादिब्ला बिखौ सालाकाथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय जरेगावनि सामिनुल इस्लाम मुंनि सासे दुथाङा गावनि 4 लोगोफोरखौ लाफानानै थांनाय हराव न'निफ्रायनो बोखांना लाबोनानै हानजायै जिनाहारि खालामनानै आखाइ आथिं खाख्रबनानै खुगा मेगन खाथेनानै गारनानै गालाङो होननानै फोरमायो हिनजावसा गथ'आ। बे जाथायनि सायाव क'क्राझार पुलिस बिफाना नायबिजिरनायखौ जागायबाय, नाथाय दुथां सुबुंफोरखौ रावखौबो हमनो हानाय जाथ'वाखै होननानै मिन्थिनो मोन्दों। आसाम सोरखारनि फैगौ जानो गोनां गोजां बोथोरनि बिधान सभा एसेमब्लि जथुम्माया दिसेम्बर दानाव जानो थांगासिनो दं आरो बे गोजां बोथोरनि बिधान सभा एसेमब्लि जथुम्माया बिटिआर गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बिटिसि सेक्रेटारि अफिसाव जानो गोनां दंमोन। नाथाय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे जथुम्माया क'क्राझाराव जालिया। मानोना दासान्दि रायजो सोरखारा बिसायख'थिनि थाखाय समनि आंखाल आरो गोबां रांखावरिनिबो आंखाल जादों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिटिसि सेक्रेटारिनि अफिस एबा जथुम्मासालिनि हला नांगौबादि एमएलए मन्त्रि आरो अफिसारफोरा जिरायनो हानाय बायदि मासि गैया, थामहिनबा सिट गैया। बिनिखायनो क'क्राझाराव आसाम बिधान सभानि एसेमब्लिखौ जाला होननानै मिन्थिनो मोन्दों। नाथाय बेनि सिगां इउपिपिएल सोरखार आरो एबसु आफादा आसाम बिधान सभा एसेमब्लि जागोनखौ लानानै गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दोंमोन। दिनै नोंथांमोननि थाखाय जोबोर गोजोनथाव सान, जाय सानखौ नोंथांमोना बोसोरसे सिगांनिफ्रायनो नेनानै दंबोयोमोन। दिनैनिफ्रायनो नोंथांमोना गोलाव समनिफ्राय नेबोनाय एडिआरइ 2.0 नि आर'ज बिलाइ गथायनो हासिगोन। दिनैनिफ्रायनो एप्लाइनि लिंकआ एक्टिभ जासिगोन। नोंथांमोना जाय गोसो बयबो एप्लाइ खालाम। बे एडिआरइ 2.0 आव गासै 12,600 निबो बांसिन मासि दं, जेराव ग्रेड 4 आरो 5,000 मासि आरो ग्रेड 3 आव 7,600 मासि दं आरो बे मासिफोरा बांनोबो हागौ। बे आर'जलाइखौ गथायनो थाखाय नोंथांमोना जेबो मासुल होनो गोनांथि गैया। गासैबो बेसेन नाङाजासे आर'ज बिलाइ गथायनो हागोन। मख'नो गोनांदि थांनाय एडिआरइ 1.0 आव 26,000 निख्रुइबो बांसिन मासि दंमोन, नाथाय बे बाराव गोबां खम मासि दं, जायनि थाखाय आनजाद होग्रा बिजाथिफोरा सिगांनिख्रुइ एसे बारा जानायनि चान्स दं। बिनिखायनो जाय नोंथांमोना बे बारनि एडिआरइ 2.0 आसाम पुलिस, एसिसि, जिडि आरो आसामनि बायदिसिना फैगौ आनजादखौ लिरगोन सानदोंब्ला, साख्रिखौ नोंथांमोना नांथारगौ सानदोंब्ला, नोंथांमोना गोसो होना फरायनो नांगोन आरो माखासे गोनांथार सोंनाय फिननायफोरखौबो मिथिनो नांगोन। बेखायनो नोंथांमोना माखासे गोनांथार जिके, हिस्ट्रि, स्पर्ट्स, बुक्स, राइटार, कारेन्ट एफायार्स, इंलिश, मेथ्स, रिजनिं, कालचार आरो जिअग्राफिफोरनि सोंनाय फिननाय मोननो लुबैयोब्ला, नोंथाङा फरायनानै आनजादखौ उथ्रिसारनो लुबैयोब्ला, बे भिडिअआव डिसक्रिपसनाव WhatsApp ग्रुपनि मोनसे लिंक होनाय दं। बे लिंकआव थुनानै जइन खालामनानै ला। बेयावनो नोंथांमोना सानफ्रोमबो पार वेज पिडिएफआव गोनांथार सोंनाय फिननायफोरखौ मोननो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोननिफ्राय जेबो मासुल लानाय जाया, फ्रियावनो नोंथांमोना पिडिएफखौ डाउनलड खालामना फरायनो हागोन। मख'नो गोनांदि थांनाय 5 नबेम्बर खालारनिफ्रायनो पिडिएफखौ हरनाय जागासिनो दं। बेखायनो नोंथांमोना जाय गोसो दं दिनैनो बे ग्रुपआव जइन जानानै लादो, जाहाथे नोंथांमोना आनजादाव बे पिडिएफनिफ्राय एसेब्लाबो मदद मोननो हायो। सासे बर' फिसानि देरहासारनाय आरो गोग्गाथाव खामानि। दासान्दि बर' फिसाफोरा गेलेनाय बिथिङावल' नङा, एपिएससि आनजाद उथ्रिसारनानै फेशन श' खालामनानै देरहानाय बायदि बायदि बिथिङाव उथ्रिसार जानानै बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। बेबादिनो सासे बर' फिसाया मिस्टार 10 नर्थ इस्ट इन्डिया 2023 मायथाइनि बादायलायनायाव फार्स्ट रानार आप जानो हानानै बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। गसाइगाव महकुमानि सान्तिनगरनि थागिबि डिकि नार्जारि बिथाङा
स्पार्क द आल्टिमेटेड फायारनि दारै खुंफुंजानाय मिस्टार 10 नर्थ ईस्ट इन्डिया 2023 मायथाइनि बादायलायनायाव फार्स्ट रानार आप जानो हादों। बे हाबाफारिया थांनाय 4 नभेम्बर खालारखालिनो गुवाहाटीनि ITI मासकुवायाव खुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिनि सिगांबो 17 बोसोर बैसोनि डिकी नार्जारिया 2021 मायथाइनि मिस्टार 10 बड'लेण्ड आरो 2023 मायथाइनि मिस्टार बेस्ट डान्सार डिस्ट्रिक्ट बादायलायनाय हाबाफारियावबो देरहानो हादोंमोन। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि पानबारियाव रां दाबिनाय जाथाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला आलफा उदांनि मुङाव सानै बर' सुबुंफोरा थांनाय सप्ता मोनसेनि सिगांसो ढेकियाजुलि पानबारिनि थागिबि दालं मांफा मुंनि सासे सुबुंनिफ्राय 7 लाख रां दाबिदोंमोन आरो बे रांखौ थांनाय सानसेनि सिगांसो मोनाबिलि समाव लांनो फैदोंमोन। नाथाय रायजोफोरा बिसोरखौ हमनानै गोबां बुग्लिदों। आलफा उदांनि मुङाव रां दाबिना हमजानाय सानै सुबुङा जादों ढेकियाजुलि घग्रा कसारी गामिनि थागिबि बलराम बसुमतारी आरो चिरां जिल्ला 2 नं सालबारिनि थागिबि उदय नार्जारी। रायजोफोरजों बुजानानै जोखोम जानाय उदय नार्जारीखौ ढेकियाजुलि पुलिस बिफाना गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरो आरो बिसोरनिफ्राय गंसे 7.56 पिस्तल, गरदाइन गोथां गुलि, गंसे स्कुटिबो मोननो हादों होननानै फोरमायो। नाथाय बिसोर सानैया आलफा उदांजों सोमोन्दो दंमारोना गैया बेखौ रोखा मिन्थिनो मोननाय जाथ'वाखै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।